Ang tini belai silai thangka chini Maharaja ni je thancha hene khorang tisamani sara Tipra rajyo oro naidi nor bogwan sugui naidi o Tipra hasteni joto chini leadership jara agi ni simi jeng আঞ্চলিক পার্টি খাই তংনাই র রিজনাল পার্টি যারা খাই তংনাই র বিভিন্ন কারণে হয়তো এক সময়ও বিভিন্ন রাজনৈতিক দল সঙ্গেই থাকা কিন্তু বা তিনি চিনি হানি বুবাগ্রা ব সে তুই দুল নাই হই চিনি হানি বাগै जों সবা অংখ লাইছিনাই সামং খালাই লাইছিনাই চিনি মানথাইनो माननायनि बागै हनै जे जागा खरां दैसाय तंमा जागाव आंबो बेलायनोबो खातं थका आबो वानसुगै आं दिनै बिजेपि याकारो आं दिनै बुबाग्राबाय थानजा आं फाइखे बुबाग्रानि लगिवो आं दिनै जयनिं खाइफे मेन कखायाबो इलेक्शननि सिगां फाइमा खामो थिक न फाइफानो इलेक्शननि सिगां फाइलिया आं आप्रु आनि वानसुक मानि हयतो किजा साया फनांगै मानो आं अजाराव तै कैसा मथाव तै कैसा संगठन खाइ तंमानि बा राजनीति दल खाइ तंमानि बा आं फाटक्लै फाइलिया इलेक्शन पाइखा एरपरे आं फाइखा कारण संग्राम तो इलेक्शन पाइखानो चिनि जेते ग्रेटर त्रिपुरालेण्ड आबो पाइथांयाब्लि जों तो गोबां मा चिनि दाबि दाबा जों खालायना नांनाय जों सामं खालायना नांनाय चिनि चंमारि तो आबो कैसा चिनि एडिसि चंमारि दङ विधानसभा दङ लोकसभा दङ अबाहायकेन चंमारि तो 5 বছর পর কাইসা चंमारि फाइ दङ विलेज कमिटि चंमारि दङ अबाहाय चंमारि तो गोबां मा थानाय किन्तु बा चिनि जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड चिनि जे Tipra sarungनि मानथाय सकथाय जों अबनो माननानै थांखांखाय जों जत जारा Tipra साय होनाय रक गोबां मा राजनीति बदल खायनाय रक जों थानजानान उंना नांगौ जों आरो उर बाक्सा उंयावै जों जेहेतु चिनि हाबु बाग्रानि नसे जों पयतो थांगौ हंखाय हाबु जे कोनो राजनीतिक दल खायफानो हाबु 184 जना राजानि कक्रानो सिगां मास हाग्राव ओंखाय जों आबनो आं वानसुका आबनि सोलायबा जों महाराजा बायनो थानजाख्लाय जे जागा ब राजनीति बदल संजाखा आजकानो जों पालखाय जों बुरै रक बबनो सुबानाय बय बाक्सा खरां तिसानाय आबनो खरबसो बिजेपि नि दिनि Tipra Motha जइन खायखा बिजेपि नि तो आं खरकता तंगो बुरै चिनि बुखुक सायरानि कारण ताबो कोरोना महामारी इंगै तंमन जराव लकडाउन चलि तंगो कामे आमचानि बर रक फाइनानि थांनानो असुबिदा रंगो आबनि बागै तासारा आं केबनो बसाया जे फाइदिन रक आं बाय यातिसा बायदिनो आं केमनो सामानि गरै आं सुदो आनि इच्छा वै आं फाइके आं मुसं खाबा आं फाइके जे फाइना मुसं नारो बर बाहायनो जगाजग खाय फाइदो ककरै आं केमनो ता फाइदिबो हिया फाइनास नांनाय आकोबो आं साया आं मुसंखा आं फाइके आं बुइनो दल तुबैया केनो जरा फैमाने माने बिजेपि नि सामु खायमाने सायानि बागै जा फाइका नाकि आपन ना साया या बिजेपि नि सामु तो गाहाम न चलि तंगो गाहाम काने खाय तंगो तामने साया आं नाय बर बानो गाहाम काने रेस्पन्ड दि तंग हाइपानो आं आजागाव हंका जेहेतु नेशनल पार्टी बा आनि सानामु जंमाना आं सायमेया सानामु जंमाना सानमाया आंगु अजागा हंकाय जेहेतु जों आंचलिक दल रिजनल पार्टी बा जों जे सानामु जंमाने जों सायमानो सानेमान आबनि गायगरबा माने न बिजेपि बद तंबो माने चिनि दखानिबा कगबो साबो कगबो सागा खरांनो सागा खरां जेता पार्टीनि निर्देश अनुसार जों ककमा साव पार्टीनि बायरे तो कक सायमेयाब्ले नेशनल पार्टी फाताबो बिजेपि नि सामु जे फ्लाइटने गाहाम चलि ता हामे चलि तंते फाइने सालाबा जे बिजेपि नि सामु तांमनि जायांग फाइ लुकुरो फायानो हेबाबन जों आबो तो बरकनि पार्टी बरक सायमानाय बरक गाहामदा खालायतं हामेर खायतं आबो जन जारा बिजेपि खायनाय बरक सायमानाय बिजेपि नि बपर तंमोन मेडा आं बिजेपि नि स्टेट सेक्रेटारि बिस्तांसल बिजेपि र माने नि लगे बसुं जरा फायनाय खाखा आं आबो रगले न ताबु सायमेया आं केबो जगाजग करिबा उलो जगाजग खाय नरं निचै खबर मानाय नरं रिंजाकनाय नरं बिसिं तैनो तो आं बरकनो अदल तुबनाय मेमनि मु Manihar Debbarma ni bumu BJP State Secretary tongmani tabu Tipra Motha Phaikha